खन्थाइनि मुङानो जाबाय हांमा सिमां अ आंनि सिमां नुबाय आंलाय गसंनायैनो गोबां सिमां साननि सोराङाव थायो नों सायखं गोलैयासै देहाया बिसनायाव आंनि थेवबो नुबाय आं जिउनि रुगुं गैयै हास्थायनाय नुदों नुदों थारैनो सिमां अ आं दायो हमनो मोनबाय थारैनो आं साननायसो आंनि गोसोनि बागदावखांबाय आं दिनै हस्रिख्रावनानै फारि फारि सानबाय आं मा सममोन बै समालाय आं जखोमानानै साननो हमबाय बागदावखांबाय आं हारसिङैनो र' गबाय मोदैया आंनि थाइनै मेगनजों नुवासै रावबो हुगारबाय आं सिरियैनो सानबाय सिरियै आरोबाव सोरबा दंमोन नामा आंहालाय हास्थायनाय थाबोनाय बै आगानाव अ आंनि जिउ दा मावसै नों दिनै सहायदो नों बोथोरनि गासैबो समखौनो दा गसै नों मोदै बुजिदो नों अ आंनि मोदै अ आंनि गोसो हांमा दा सुरसे नोंबो सहायदो नों अरायबो जिउ जोबजासेया बे जोनोमनि फिथाइखौ गोजोननाय थागोन अरायबो गासैबो बुब्लि सोलिनाय फिथाइखौ अ आंनि जिउ हास्थायनाय लुबैनाय नाजानाय मोननाय गोमानाय अ आं गासैखौबो सहायगोन